जोंबा बै दे यंला सेरकाया दे उफ बेलायनो दुख नाङो जोंबा तमासो आसो खाग्लायवानि जि खाग्लायवानि आसोबा जोंबा रोंलायलां जोंबा तमाने आसो दरखे जि खाग्लायलां टाइटेल तै बिचि खाग्लायसिनाय सारनेम तै बिचि खाग्लायसिनाय पार्टी उठाम बिचि खाग्लायसिनाय कवनो तै बिचि खाग्लायसिनाय दफानो तै बिचि खाग्लायसिनाय कामिनो तै बिचि खाग्लायसिनाय जेफा जागौबा जोंबा तमाने आसो दरखेबा खाग्लायवानि जि खाग्लायवानि मांबा ओंलायलां जों जतनो कामखौ सायमोनो जों थानसा तंखानखौसो जोंनि ससाइटिनो गाहाम खायमोननाय जों कायसा मोनसे जोंनि गाहामनि बागै जों मानाय होनै जों जतनो सायमोननो फियाबा तानि बागै जोंले जि खाग्लायवानि मांले जोंले ओंलाय दिनै हायो हायना हाय नुगलायफैयो ससियेल मिडियानि जों नुगलायबाय दङ जों टाइटेलाव सारनेनो तैबे टार्गेटआव लायो गावनाव साग्लायमानिनो जों दिनै हाय नुगलायबाय दं फैलांखा खरकसा बर' आइटिसिएल खायनाय उ थानसाना नुगै दङ बसि खागानि बाङै ब कायसा टाइटेल तैबे ब जले थाय टार्गेट रवै ब पोस्ट खाय रनाय ब पोस्ट खायबाना नुगै जों पाब्लिक जों ऑडियंस तांतेवनाय बनो रिएक्शन लायनाय बजे मुसुगो बहायखेनि रिएक्शन लाय जले लायनाय थानसाखौ तंलायमानि रक्सि काग्लाय फैनाय पार्टीनो तैबे वालायलायसिनायफो महाय टाइटेलनो तैबे वालायलायसिनायफो कगनो तैबे वालायलायसिनायफो जे फानोला हाय वालायजामोन आंबो जिनि वान समंगला आसो जिको सुंलांबो जोंबो जेफोरबो आसो जलेवानि मांला जोंला नायलायलांबो जों जलेवै कामखौ सायमान जलेवै जे माने डिसिशन नाबो ओ माने बै कोनो दिनो काहाम सिंया हनै पिया जोंला जलेवै मांला डिसिशन नालायवानि मांले ओंलाय जलेवै मांला जोंला वान सकलाय खो जले वान सकले बाखि फायसिनायबा बाखेले खरकसा बरक जाया खायला खरकसा बरकनो जों मा हनाय पिया जों तांलाय कायसा टाइटेल न तैसे हाय पूरा सहाय हलाय पेलेबो पूरा जेतनो सहाय हलाय पेबो सिनि वान समंबो माहाय ओंगै तंसिउ दे ओमो हाय ओ डास्टबिन रक तंया दिबा हिंर जागो कासरा खिबिजा ओमो हायसि सिनि वान समं ओंगै तंसु ओमो सखोसे सिनि वान समं आसो सिकन आसो बसाखोसे सिनि वान समं yang kubuni barona khanaidi tei mairang rongno si thal sora rongno si jaga bu mungsi change khaiwi tongo tini haibo sini ADC area ni bisingo forest reserve si gobangma family si byangni phaita bu thigena kre phaiwi si oras family gobang si tini haibo tongoi tong phaibo phiaba u borok ro tak phano oro jaga bo no tongoi tong khona kono phano norjaya khona pia jengkhe naidi jengkhe khorosa no community rongno marno target ro si Facebook ro social media ro post khaija khnugo or su comment ro like ro share ro bangma khnugo or su walai leje khnugo boro jagao जों ngoi tongkha जों bo phoro pasa sinai o dustbin hai mind chen bo phoro जों phiawi phaiwe clean ngai sinai bo phoro जों kuthu bai ke wan sogani ro sinai bo phoro जों brain bai ke ne cool ke thanda ke se wan sogoi di sonna lai ma sinai bo phoro na mana nini wan somle tamu comment khai sai khana ro sidi nai sin tongo omo belai nangle important जागोन so हामबाय love you